लाइट थांबाय खायसे मानो नाङो हेल' कलेजत भिडिअ होनाया माबा जाबायना मा होनो गोबावथार जाबाय जोंना भिडिअ होनाया लेट जाबाय माने सरि फर देट माने एसे प्रब्लेम होबाय दङ आर्टिस्टफोराबो माने सोलाबथाराखै आरोना हाय ब्र' हेल' ब्र' जों एबार माबाखौ खालामदोंमोनलै बे मा होनो फार्स्ट जों भिडिअ होनाया गोनांथिया बेनि एपिसडखौ खालामदोंमोन आरो ओमफ्रायो आदा जानानै दङ नोंना मा खबर एन्ड हेपि सरस्वती पुजा टु अल सोर सोर नेनानै दंगासिनो दं माबाखौ ओइ बे एपिसड 2 खौ कमेन्ट खालामलाय वेरी बिराज हेल' ब्र' भिडिअ बे गोनांथि एपिसडफोरखौ होनो मोननि बिराद बोरैबा मोनगासिनो दंलै आर्टिस्टफोराबो सोलाबथाराखै आंना सानैसोआ आदा जानानै दं आरो बड' रिंखां इस्लारि हाय हेल' ब्र' आं दिनै लाइभ फैनाया बे जोंनि एपिसड 2 खौ डिसकास खालामनो फैदों आरो आङो माने एसे रिजनफोरखौ खोन्थानो नागिरदों मानि थाखाय होनाय जायाखै थाब माने आर्टिस्टफोरा जोंना सोलाबजोबाखैलै बेनि थाखायसो सरस्वती फुजानि बिजि गोजा खोमाना दा गासिबो बेनि थाखाय भिउवार्सआ खम जानानै दं बहुद एक्साइटेड जानानै दं ब्र नेक्स्ट एपिसडखौ वेरी बिराज थेंक इउ ब्र एसे लेट जाबायलै बेनि थाखाय बिराद बोरैबा मोनगासिनो दं आङो खिन्थु उपाय गैया आर्टिस्टफोरानो सोलाबथाराखैना आरो बेलेगखौ लाबाबो जाया बिसोरखौनो लाथारनांगौ जानानै फैदों आरो बड' रिंखां इस्लारि खबरा माबोरै ब्र आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो ओइ ब्र थेंक इउ स' माच खबरा गेजेरावनोलै ब्र नोंनालाय बोरै सचिन बस्ति हाय ब्र हेल' ब्र बे एबारनि माबाखौ मा होनो बे माबा भिडिअ'आ गोरोन्थि ना मिसआन्डारस्टेन्डिंआ बेनि पार्ट 2 खौ सोर नायाखै नायबानो जाबाय पार्ट 1 खौ नाया होननानै डाइरेक्ट पार्ट 2 खौ नायबाथाय एख' बुजिनाय नङा ओंखायनोथ' होनबाय प्रेमजित नार्जारि हेल' ब्र बड' रिंखां इस्लारि मोजां ब्र आदसा माथो खालामबाय दं ब्र सचिन बस्ति रकेटआ बोरो ब्र रकेटआ क'क्राझाराव दंलै ब्र बड' रिंखां इस्लारि आं नायबाय ब्र ब्र थेंक इउ स' माच प्रेमजित नार्जारि गोदान भिडिअ माला लाबोगोन गोदान भिडिअ'आनोथ' जादोंलै ब्र माने शुट जागासिनो दं आरो ओमफ्रायो आदा जानानै दं शुटआ ओमफ्रायो बे सानैसो आर्टिस्टआ सोलाबाखै बुस्थुआ बेनि थाखायनो लेट जानानै दं नङाबाथ' जोंना जाबायानोमोन एपिसड 2 आ ब्र भिडिअखौ नेगासिनो दं ओइ ब्र थेंक इउ स' माच माबा बिबुं ब्रह्म JBL मानबार ओइ ब्र आदा बिराजआलाय आदा बिराजआ न'आव दं खोमालै ब्र
हनसु बसुमतारी थगायदों नों थगायाखैलै फाग्ला नोंनो मिथिखागौ माथो सचिन बस्ति दुखु जानाय बादि नुदों नोंखौ ब्र दुखु जादों खोमालै ब्र आंबो हमनो हायाखै थाब बानायदो सोमखोर दैमारि औ ब्र बानायगासिनो दंखायो बे आर्टिस्टफोरनि थाखायसो एसे लेट जानानै दं जोंना निपान भ्लग लाभ फ्रम गुवाहाटी hey bro thank you so much JBL मोनबार ओइ ब्र नों पाबजि गेलेयोमोनलै ब्र आं दा गेलेथारला आरो गोबावथार जाबाय गेलेथारिया गुस्थि सुस्थि खावजोब्बायलै आंना नै Busumutari, where is Pramit? Pramit is going to Burma, bro. He's not with me. आं दिनै माबाखौसो डिसकास खालामनो फैदों बे जोंनि एपिसड 2 लेट जानायखौ रिजनफोरखौ खोन्थानो फैदों आरो दिनै करणवारि हेल' ब्र मा खालायदों नैलै ब्र आङो माबायावसो फैदों मा होनो सरस्वती फुजायाव नै दिमांसा बसुमतारी भिडिअखौ थाब लाबोनो माने जों लाबोनो नाजाखादोंलै ब्र बे आर्टिस्टफोरनि थाखायसो थालांगासिनो दं जोंना Terima kasih. सरस्वतीनि बिजि गोजा नामाथाय मानसिफोरा दै लोङोमोनलै दै लोंद्रा अबाव दङ दैया दैया अबाव दं अबाव माबा दंमोनलै द्राम दंमोन गैया Biar kita ambilin roh. Hadir mau. Oh, no. Where is Jupiter?
Buddha gamer, hi, hello bro. Check out. Sebentar. Check out. No notification. Hey, bro. Okay. आङो माबा फेसबुकआव भिडिअ खालामबाय थाग्रा जायगाया नैबे बे जायगायाव बांसिन खालामो ओइथिंजाय अमाबारिया बड' फारसेन खालामनायाबा ओइयाव नोंहा इयारफन सोनायखौ खोनायाखै आं नोंसोरनि इयारफन लादों बेयो खोनायाव करणवारी हाय ब्र नोंना गामिया मालै आंनिया माबा बांलाबारि होनो आंनि गामिखौ मुसलपुरजों नांजाबनायानो Tau. Doनथ'नोसैलै ब्रमोन आं एसे बिजि